1986 मायथाइयाव ओंखारनाय आलायारन सावथुननि मुंदांखा फावखुंगुर टिकेन्द्रजित नार्जारी जायखौ जालाको मुङै मिथिसार जायो बिथांनि सारादुआव दान्दिसे नुजाहैनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरि हालामनि सानजा फारसे थानाय खान्थालगुरि गामियाव गावनि न'खराव खुंजानाय सारादुआव गोबां गोजान गोजान जायगानि मानगोनां आलासिफोरा लैहोर लैहोर फैनानै बिथां गेदेमाखौ मान बावनो नुजाथिफैदों। गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया बे संसाराव गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया। दिनै बहाय न'खरनि अनजालि बिसि बाजै सेनेश्वरी नार्जारीजों लोगोसे फिसाला सोमदोन नार्जारी आरो बेवहाय गोबां गेदेमा नुजाफैदों। दा दिनै बिथांनि जिउ सानस्रिनि सायाव जोंहा एडिटरियेल बर्ड सुजु आफादा बेवहाय जोबोर गोजोननाय मोनदों। मानगोनां सोरगोआरि टिकेन्द्रजित नार्जारी बिथांनि गोसोखांथि महरै सारादु खुंफुं आफादजों दिहुनजानाय आलायारननि जालाको टिकेन्द्रजित नार्जारी बिसम्बिखौ मानगोनां गाहाय आलासि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' बिथाङा बेखेवनायनि सिगां फंनै फंथामसो बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनदों। जोङो मिथियोमोन आरो टिकेन्दाया हरतुगाव जानाय गपिनाथ बरगयाव दङ। माने बड' साइनि आर्टिस्ट एस'सिएशननि बिथांमोना बरायदोंमोन। आबो फंसे खोथा बुंदों आं बिराद दाबो गोसोआव गोलैबाय थायो। बर' सावथुन मुलुगा मानो बिदि जालांखो प्रश्न खालामदोंमोन बियो गावनि स्पिचआव। मानो फिल्मखौ बानायो फिल्मा थांनानै थाया। कार्बि आंलंनि एमडि प्रडाक्शन बानायदोंमोन बिराद बुरजा फिल्म मोनसेबो गैला आरो मालिकआबो गैला। आरो बेबायदिनो अनेक जोंहा रनसाय धामनिफ्रायबो रजेन नार्जारीया गोबां फिल्म बानायनानै 100 जौखोन्दो डकुमेन्टारि बानायनानै बिहामजो रानि बानायनानै अनेक बेबायदिनो दा सिरि थानो गोनां जाबाय। उमरा मिथिगौ बिथांमोना एक्टिं खालामदोंमोन। दा टिकेन नार्जारीनि दुखुआ बेनो बर' सावथुना मानो गोजोर जादिया वाइ नट पार्मानेन्ट आरो जोंनि डिरेक्टरफ्रा बिथोनगिरिफ्रा मानो एक्टर एक्ट्रेसखौ सोलायबाय थायो बे मोनसे बिराद दुखुयै बुंदों। आंबो दंमोन बे हलथुगाव। बेनिफ्राय आरो मोनसे खोथा बुंदों बियो बिटिसि जाबाय दा बिटिआर जाबाय जोङो मिनि सिनेमा हलखौ इम्परटेन्स होनांगौ। आरो दानि डिजिटेलाइज मुगायाव दानि इनफरमेशन टेक्न'लजियाव जों जुदि डिजिटेलाइज माबाजों खारनो हायाबा गुबुन हारि बायदि जों दावगानो हानाय नङा। टिकेन्दायानि मनोभाब दिनै हिन्दी सिनेमाया जेरोखोम बिराद गोजौ थांदों आरो हिन्दी सिनेमाया दासिमबो बिथां डाइरेक्टरफोरा हेमा मालिनीखौ नागारा अशोक माबाखौ अमिताभ बच्चनखौ। ओमफ्राय नुगोन जे बे फिल्माव हेमा मालिनी दं आं नायथारगोन जेरावखि थाया। जों माने बेबायदि फिल्मखौ जों प्रडिउसार आरो डिरेक्टरफ्रा मानो खालामनो हायाखै बे मोनसे। आरो मोनसेया जाबाय इक'नमिक फाइनान्सियेल कन्डिसन। जोंनि डाइरेक्टर बयनिसिमबो आङो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बावबाय। मानव गेदेर टिकेन्द्रजित नार्जारीनि सायाव जोंनि दासो बेखेवगिरि बिथाङा गोबांथार जों मोनथिस'नो हायै माखासे बाथ्राफोरखौ जोंनि सिगाङाव फोरमायलांबाय। आरो बिथाङा
सेंग्रा समनिफ्रायनो मा बिहोमा होबोखो जोंनि जे फावथिनानि मुलुग बे फावथिनानि मुलुगाव बिनि बागैबो जि हायो बिथाङा फोरमायबाय आरो जिहेतु बिथाङा जोंनि सेनियरफोरनि गेजेराव सासे गतिके बे हिसाबै बिथाङा आगोलनि बाथ्राफोरखौ जेखौ जों लिरनायाव सावरायनायाव मोनाखैमोन बेखौबो बिथाङा फोरमायबाय आं गावनो गोबां बाथ्रा दा मोनथिनो मोनदों बिथांनि सोमोन्दै आङो एसेबां जेबो मोनथिया जे समनिफ्राय नुबोदों लोगो मोनबोदों आरो बेनो आरो जोंनि फावथिनानि मुलुगाव जेफोर मुंदांखा जोंहा फावथिनाफोर दङ आरो जों बर' समाजनि बिथां जालाख' नार्जारिनि बर' सावथुन मुलुगाव फाव खालामनायफोरा जाबाय 1983 मायथाइयाव ओंखारनाय दायना डकुमेन्टारि सावथुनाव फाव खालामदोंमोन 1986 मायथाइयाव ओंखारनाय आलायारन सावथुनाव फाव खालामदोंमोन जिउनि सिमां हाग्रामायाव जिनाहारि बासिराम जोहोलाव सुनि हावासिनि बार बेफोर सावथुनफोराव फाव खालामनानै बिथाङा जोंनि बर' हारिनि सावथुन मुलुगाव थोजासे बिहोमा बिथांनि बिहोमाखौ गावनि रोंगौसार फावनि गेजेरजों बिथाङा माखासे बान्थाफोरबो मोननो हादोंमोन जेरैहाय बिथांनिनो फाव खालामनाय बर'नि गिबि आबुं सावथुन आलायारन हादोरमा थाखोआव रजत कमल बान्था मोननो हानाय जादोंमोन 1984 मायथाइयाव बर'नि नैथि आबुं सावथुन जिउनि सिमां आव बिथाङा फाव खालामनायनि थाखाय गुवाहाटीआव खुंनाय शिल्प दिवसआव बेस्ट एक्टर एवार्ड मोनदोंमोन 17 जानुवारि 1988 मायथाइयाव 2003 मायथाइयाव मुनलाइट मिडिया एवार्ड बान्था मोननो हादोंमोन बिथांनि जिउनां नाजानाय आरो मावमोनथायनि थाखाय आरो बिथाङा आसाम सरकारनिफ्राय शिल्पी पेन्सनबो मोननो सावथुन मुलुगाव आखाइ होनायनि अनगायैबो बिथाङा क'क्राझार जिल्लायाव जोनोम मोननाय लोरगि थियाटार ग्रुपआव बिथांमोननि हांख्रायहरनायाव सम सम दिन्थिगासे आरो आबुं फावथायफ्रावबो फाव खालामनानै बिहोमा होलांनो हादों गोबां मानि रेडिअ' फावथायाव गोबां समाव फाव खालामबोनायखौ जों नुनो मोनो खोनानो मोनो